फै लामायावल' फैदो लामायावल' फैदो है आं लामायाव थाङा एफा गोजान फैदोल' नोङो जोंनाव रावबो गैला फैदो बे सेंग्रा सासे दंलै मोसौ खाग्रा बे आंखौ दा खांनानै फिसिनायावनो दोखो दोखो फैना हरबा नों आंखौ मा खालाम थांबाय होननानै जायो नामाब्रा नों नुजाग्रोना आंजों मोखांजों मोखां लामायाव नुजाफै थांबाय होनखाबाय आङो थांबाय ओमफ्राय मा आरो सानै साला बुगुर गेला रायलाया माथो आं बे हौवा मानसिजों हिन्जावनिया जाबा हामगौलै सर अक्सिना नाम्बारलै सर हेलौ थार गज' है बुगुर दोन हौवाफोरजों रायलाया आं बारा है साला खालि हौवानिल' फन फैयो आगै हायनाया दिनै मा जादोंब्रा फुंनिफ्रायनो खालि सुइस अफ सोरबा हौवानिल' फन फैदों र' फिनजाब सैमा खुबै हरगोन आङो घन्टा मबाइल है हद मा गावल' रायलायदों हेलौ पुर्निमा आं बुंदों हंलाया बुंदों खिफि हंलाया ए हंला नोंबो दंमोन नामा बेखौ मोनफिननायाव अह आंसो सिखौ रोगाया माथो गोदाव सोराव डिस्टार्ब हेल' ओइ थुलुंगा आरो फैसायालाय बड'लेण्ड टेलिकम सुबिदायाव बरायबाय 10 रां रिसार्जनि थाखाय अनला 2 20 रां रिसार्जनि थाखाय नारजि 2 आरो बिदि स्किल बावनो नोङो गोजोन्थों जों नोंनो 10 रांनि रिसार्ज हरगासिनो लोगोसे एसएमएसबो हरफागासिनो सिलाइखौ गिखौ मानसिफ्रा सोलायो आरो आंखौ ओरैनो मानसिफ्रा दानख्ला होननानै बुङो गोदो उन्दैनिफ्रायनो बोरमाफोरखौ आं दानख्ला दुनख्ला खालामो आरो सोर दुगा बर' बेलाय बेखौ आं आंनि आसि फिसाजोंनो बहा थांनो नागिरदों नोंलाय दाबसे जायगायाव थुलुंगा दाखौ लोगो हमैनो आं ओमफ्राय दा हरावल' थाब दाफैसै हर सान एखेसो न'आव फैयाबा अबावथ' थांनांगौ जाखो आंलाय थादो मा जाबावगोन जाखो बे सासेजों एक्टर जागोन आं एक्टर अबेनि एक्टर जालाबायनोसै लासिं सिं गान बाला जानोसै फरायनायफोरखौथ' गोसोखौनो होला ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ लेखा रोंखाबाय गोसो थोफ्लांनानै मोजां मोनफ्लांनानै जालासो जाथारबाय गैयाल' ना रायदिफ्लांना दानिया गिरब बारब बनोमसो जालांबाय हनै दावराव जालांबाय गोसो थोफ्लांनानै मोजां मोनफ्लांनानै जालासो जाथारबाय गैयाल' ना रायदिफ्लांना दानि आयौ माथो राखेबसो माहाजोन मोनबाय नोंहा माहाजोनलै मोनबाय नामा लाजिनो रोङा नोङो मालायखौ बेबादि मालाय आंनि माहाजोनाव बिदिनो थाङै थाङै एरला होनानै आंखौ गोसोथोनायखौनो खारहोग्रा सोर एराब्रा माला आं एरथ्राखै हैमानि फिसा मालाय जेराव थायो बेवहायनो एरै एरै रुवाथिफोरखौ खारहोग्रा दाख्लिबो सालान बाथाबारियाव थाबाय बेखौबो नोंनो ओमफ्राय बाबु दहाय नोंखौथ' सिगारेट सोबनायसो नुदोंमोन बै सिनेमा हल खाथियाव देलाय खुगासिलाय नावद्राया बुदोलाय मालायनि खिबर सावनांग्रा आं हानाय मानजाखै र' आं मानजिगोननि 1 টাকা চাউল এইটো পাইছে আত্মসহায়ক গোট এইটো পাইছে কিছুমান পোৱা নাই সেইটো পাব বুঢ়ী পেঞ্চন বুঢ়া পেঞ্চন হয়তো সব দিব পৰা নাই মুঠতে সেইটো স্কিম শেষ হোৱা নাই চলি আছে ইলেকশ্যনৰ পিছত আকৌ আৰম্ভ হ'ব সেইটো চাউলৰ দামে নাই এতিয়া ভাত খোৱাব নোৱাৰিলে কেনেকৈ হ'ব না আমাৰ দলৰ মানুহ एक्चुअली मेटार इज दैट माखासे जेन्टेलमेन सोसोबायो एन दोखो दोखो बुलायबायो एन इज द पुलिस कामिं
एनायहि ज' खारबाय Shut up. This is the problem. नोंसोर बायदि बर' सेंग्राफ्रा जौ लोङो, बेकार थायो, आदा खावरिया लेक्चार होलाबाय थायो। मोजां खामानि आरो खस्थ' खालामनानै जानो बाग्रा आलो मोनजानायखौल' नागिरो। बेखायनोथ' हिनजाव मोजां नागिरबाबो मोना आरो जों हिनजावफोरखौसो दाय होयो। खोथाया बिदि नङा मेडाम। जालालै माथो देहाया अमा जायै अमासो जालांगासिनो। जाबावना हो। लासै लासै सार्कासनि मुफुरफोर बायदिसो नुसिगोन नोंखौ। मोनजाबानो जायोलै आंना। मानसिफ्रा ओंखाम जायो थांनानै थानो थाखाय, नाथाय आं थांनानै दङ गोथावनिफ्राय गोथावसिन जालु जाला खालामनो थाखाय। जिखुनु आं मोनसे खोथासो सानदोंमोनलै। मा सानदोंब्रा? आंबो स्पकेन इंलिश लानो सानदोंमोनलै। फरेनारफोर बायदि इंलिश रायलायनो रोंबा खम मोजां जागोननो बे। मा दासो देरबावनानै गामियाव सिनेमा देखायनायखौ नायनांगौ। सिरि थादोलै मा एसे लेब नोंलाय। बर' सिनेमाखौ खि नायो नामा सोरबा? गाज्रियानो जा मोजाङानो जा मानसिफ्रा बानायनो नाजादोंथ'। गावनि हारिनि सिनेमाखौ नायालासिनो नायख्लानानै थायोब्लालाय बोरैथो जानांगौ? हिन्दी इंलिश साउन्ड इन्डियान फिल्मफ्राव हाजार थाखा गारनानै मा जों बिसोरखौ फेदेरनोसै नामा? आरो नोंबो दा मोनायाव साननो थांगोन, मिथिबाय? दाद नों एमएलए दारायदोलै, सिरिखौनो थाथारा, खालि लेक्सारल' बेनि बाथ्रा। एसे आन्दाज मोनखादों। नंगौ। नों आंजों क'क्राझाराव थांफानो राजिना सना? आंलाय क'क्राझारखौलाय मोजां मोनखायोना, गावहासो हिनजाव दंखायोदां। सोर फाग्ला खोन्थानाय हिनजाव दंखायो होननानैलाय? सेंग्रासो। इसोर लासिं लाजियाबो माथो थिखिनि नुवा खोनायालाय। दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय माथो साथाम साब्रै जाबग्रा जाजोब्बाय। बिदिसो। इस्लै सना मानो बेबायदि बुङो नोंलाय? मा हिनजाव थाखालाबायनो? नुवाखै समन खान बायदि। आंनिफ्राबो जोबनो रोंथारलालै। मा जालायखो फाग्ला नोंहालाय? बे थिखोनो हायैखौ नुवाखै आरो हमफा फैलाबो? नुवाखै नोङो आंहा खामानि मावनायखौ? आंहानोबा सोलाबाखै। मालायखौबा खब खेव बुंनो हागौ नोङो। फाग्लायाबो फुजायाव लांफाया नोंखौ। नै थांगोनबासो आं नोंजों। आरो मालाबा माइ हाननायावल' लोगो लाना। नांखालाबो दे नोंखौ एबारनिफ्राय। फाग्लायाबो थिखोफाया नोंजों। जुदि बियो जेलाव थाङोब्लाथ' गोबाव सम थाहैखानांगोन। मार्डार केससो जाबायथ'। जाथो साननो आरो बुंनो रोंगौलै नोंबो। रांखौलाय जों हरखागोन ना। आं थगायनो बायलै। नों बायदि मावजि बुन्दाया न' भारा होनांगौखौनो थगायबाय थायो आरो लेक्सारसो होबावदों। लेक्सार नङालै, डायलगसो। इडियट। You shut up. I not idiot. You biggest idiot. I know you know. What a pen under pen. आं खिनो ओंखारबायलै। र' आं खिग्रोनो दा। बै आग्रायाव आं खिग्रोनि। ओइ गायसननाय माथो खारालै मा खारलाबायनो जाम्बा नाखि जाना सैमाफोर फै जानोबा। बेंजोब गासै फैजोब एसे गोजान नङा खिसा मोनामगोन। नोंलाय बिसिनाव हासुग्रा, मालायजों एदाव जानानै बुलायबाय थाग्रा। नोंखौ बासायनायाव आंहासो पानिशमेन्ट मोनबाय थायोमोन। नोंखौलाय सोरथो मास्टारखौ अन्थाइजों खुबैनो थिना? मास्टाराबो जा होसोदों नोंबो जा खारदों खि खारदों। आंहाबो खिथु नोंजोंनो खारफानांबाय आरो दासिमबो नोंनिनो खिथु मोनामसुनांगासिनो आं। बेफोरखौ बाद होदोलै। आंहा जा इंलिसखौ एसे रोंबानो जाबाय। मानसिफोरनि सिगाङाव एसे दुगा देखायनां। दुगा देखायाखैब्लालाय माखौथो सानफ्रामबो दिन्थिबाय थादों नोंलाय? फैसा बुथुमनांगौआ माबा स्पकेन इंलिससो लानो दावराव जालायबाय थादों। भाई साहब ये भगवान का बैटरिया खत्म हो गई है का? थोड़ी देर चले फिर लुल हो गए। क्या मतलब? नया बैटरी लगा दो, किधर लगता है? लगाओ। अरे भैया इसमें बैटरी नहीं पड़ती। तो काम काहे नहीं कर रहा है? मैन्युफैक्चरिंग डिफेक्ट है का? अरे कोई डिफेक्टिव पीस नहीं बनाते भाई हम। ये भगवान को आप बनाया? जी हाँ, अपने इन हाथों से। आप भगवान को बनाया कि भगवान आपको?